हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। बिराद अखा नालाय नै बिनानावा डिउटियाव थांनो ओंखारबाय आरो नै ओमफ्रायो दासो मोनदों सुइटार गाननांलायबाय नै हाननानै मुब्रु सोनानै दोननांगौनो गाननांलायबाय दासो दालाय गरमनि आयै फ्रिज सिङाव मोखां सोबाबो आग्रो मोनाखैमोन दासो बार बारनायजों अखा हानायजों नै सुइटार गाननो दासो मोनदोंना अखाजों जि अखा स्कुटिजों थाङोमोन नालाय ओमफ्राय अखा हाबायना थांनांसिगोन बियो बेखौ लांनांसिगोनलाय सुइटार गानलायनाय थांद' जल्दि थांबाय बिनानावा ओंखारलांबाय दा एबारसो ओंखायनोसै आङो थिन ओंखारनायखौ स्कुल लायाखैमोन आङो बे थाङिखायनो अयथासार अखा नालाय लामा सामा खोथा थायोना फिसालाफोरखौ स्कुलनिफ्राय लानानै फैबाय आरोना जोङो बिसोरखौ स्कुलाव गथ'फोरखौ लायनाय टाइमाव माने अखाया हागादों आरो बिराद मोजां मोनदों आङो नङाबाथ' मानसियानो सिजोबगौमोन आरोना लोगोफोर एबारसो ओंखाम संजानोसै आरोना ओंखाम ओंख्रि जेबो सङाखैमोन 11टायाव गनायखाय संस्लाब लानो हायाखैमोन आरो बिराद अखा हादोंमोन नालाय ओमफ्राय एबारसो संनोसै आङो जेबो मैगं गैया आलुखौनो ओंख्रि जानो नागिरदों आरो हाना लाखाबाय रेडिनो आलुखौनो ओंख्रि जानोसै लोगोफोर माने लाब्रा खालामना जानोसै आरोना एसे लाव खालामबाथाय माबा आलुखौ गोदैसो मोनजानो नागिरदों बेखायनो एसे लाब्रा बेखौनो जानोसै ओंख्रि ओमफ्राय नै लेस्रि भाजा नै सबाय बिमा लेस्रि भाजा लेस्रि आरो सायना लाखाबाय भाजा एवजानोसै आरो बेखौ आलुखौ संना थाव हरबाय आं सामब्राम हरबाय आलुखौनो जाखालाबायनोसै जेबो मैगंबो गैया जाहैबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय नै ओरैहाय साहा जानदों आरोना साहा लोंना लानोसैलाय एसेनो ओंखाम मोनगौ ओमफ्राय नै ओरैहाय लेस्रिखौ एवबाय आङो दै होबाय आं आलु ओंख्रियाव नै गोजा आं फानलु बुरजा होदों आरोना बेखायनो नै आलु ओंख्रियानो गोजा जाबाय होमबाना सान्दुंसो दुंनो नागिरलायबाय आरो नै अखाया हागाथ'लायबाय आरो ना लोगोफोर दहाय जुब हानाया सान्दुंसो दुंहां जालायबाय जि गिसि दंमोन आरोना ओमफ्राय दिहुना जादों ओमफ्राय नै अखाया हागादों आरोना ओमफ्राय सान्दुं दुङा सान्दुंआनो गैखाया गैनायाथ' दिहुननो ना मानो जागासिनो आरोना जि गिसि दङ मैया सुनायमोन मैया बोथोर रानासै नालाय मैयाबो अखा हादोंमोन नालाय लोगोफोर दाख्लैनो सुखांखाबायहाय मुस्रि सुबाय थानो लुबैदों सानफ्रामबो सुयो नामा मा येल' मुस्रि येल्ल'आ दं आरो नै फैदो ओरै ओंखाम उखैयाखै खोमा आरो मोनाखै आलु भाजा एवगासिनो दङ गावसोरथ' माने गरसेखौ जाया आरो माखौबा जायो माखौबा जाया गथ' मानसिफ्रा बिदिनोसै आरोना बयनाबो सिस्टेमसो बिलाय नै नोंनि आलु फ्राया बाबा मोनथ'वाखै एसे नांबावगौ आरो मोनबाथाय जादो र' ओमफ्राय नै माजों खहाबनाय नङा साननानै दावदै लायब्रबबाय आरोना एसे खाथिनि दखानाव ओमफ्राय बेखौनो एवबाय आरो मा जालायखो आखाइ सुनायालाय र' आं दावदै एवदो नै मा साइड गोलैनो दे आखाइ सुनाया पाइपखौ थिखोनो हाया आरो नोङो दे जायानो दे जाबाय
मोजां सु नों हमनानै सुदोब्रानो नों हमनानै सुनो माबा ओंखाम जानोसै इनि सु जायाखै ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एबार आङो फिसालाफोरनि जिखौ सुला सुलि लामनोसै एसे सान्दुंजोंलायबाय नै मासुं बोरैबा खेबखाब मासुं बेनाय बायदि मोनसौजोबलायबायानो आरोना मामर लामनानै लानोसै आरोना एसे सान्दुं दुंदों नालाय मा जाहाबनानै दंमोन आरो नै जिखौ सुनानै लामबाय आरो लोगोफोर जथा गुफुरबो सान्दुं एसे दुंदों नालाय दिहुनबाय आरोना नै अखा हाहां सान्दुं दुंहां जादों आरोना लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन बाय